गिबियावनो गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आं देग्लायनि मेट्रिक एग्जामाव भेरगाव गोजौ फरायसालिनिफ्राय फरायनानै 90.16% लाखिनो हादों। बेनिफ्राय नोङो न'आव फरायनाय समाव बेसेबां घन्टा फरायदोंमोन? आं सानसेयाव 7-8 आवार्स फरायदोंमोन। ओमफ्राय न'निफ्राय बेसेबां गोजान जायो फरायसालिया? 7-8 किल'मिटारसो जागोन। बेनिफ्राय माजों थाङोमोन? आं साइकेलजों थाङोमोन। फुंनि बेसेबाङाव स्टार्ट खालामो? फुङाव 5टासोनिफ्राय स्टाडि खालामनो 8टासोआवलागि फरायोमोन। ओमफ्राय 8टानिफ्राय नोङो 8:30 ओंखारलाङोमोन फरायसालियाव। ओमफ्राय टिउसनफोर लादोंमोन ना? टिउसन लादोंमोन आं, मेथ्स आरो साइन्स। बेलासि लायोमोन मोननैखौबो फरायसालिनिफ्राय फैनानै। ओमफ्राय बिदिनो मोना 6टासोनिफ्राय स्टार्टिं खालामनानै 12टासोआवलागि फरायोमोन। हरनि 12टासिम फरायोमोन आरो फुंनि बेसेबाङाव सिखारोमोन? 5टा जायो। 5टा जायो। आंनि आइया आंखौ जोबोद आलायोमोन फरायनाय समाव। हराव माब्लाबा नेफायोमोन। ओमफ्राय बिदिनो आं गासै सारमोननो साबायखर बावनो सानो। सारमोनहा गोसोफोर थुलुंगा होयोमोन। बेनिफ्राय दायो इयुनाव मा जानो? आं इयुनाव सासे इन्जिनियार जानो लुबैयो। दायो बबे स्ट्रिमाव फरायनो नागिरदों? साइन्स स्ट्रिमाव। मोजां मोनो आरो जोबोर मोजाङै पास खालामबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दा पास खालामनानै। खामानि मावनानै जोङो मोजाङै फरायहोबाय आरो। आं बुंनो सानदों गथ'खौ फरायनाय समाव आङो फुंनि 4टायाव होजायोमोन। जानानै उथिगौमानि मागौमानि 5टा जायो फरायनाया। होमबालाय आंथ' 5:30 बागानाव थाङो। खामानि हाजिरा खामला बेखौनो मावनानै फरायहोदों। बिफायाबो आखाइया खारदा नालाय हेन्डिकेप। ओमफ्राय बिफायाबो गिदिर खामानि मावनो हाया। बेनिखायनो आंबो मावनांगौ जायो बाहेराव। ओमफ्राय न'खरावबो परियाल बुरजा नालाय। ओमफ्राय एसेनि थाखा फैसाया थोआ। ओमफ्राय खरसाबो खालामनांगौ जायो आरो गथ'खौबो नायनांगौ जायो। बबे बागानाव? बरङाजुलि। बरङाजुलि बागानाव। बेनिफ्राय फुङावनो माजों थाङो? साइकेल थाङोना लांनो फैयो? माबायाव लांफैयो, मा होनो? DIजों ना ट्रेक्टर? सानसेयाव जोङो माबा मोनो 950 मोनो। 950 मोनो। फुरा खामानि मावोबा आरो। आच्चा बेथ' थोजासे नङा न' होमबा? थोजासे नङा। आच्चा जायखिजाया दायो हिमांशुखौ इयुनाव मा जानायखौ लुबैयो? आं सानदों जे फिसालाया बुंदों आइमोना फरायहोनो हागोन ना हाया, एसेबां थाखा फैसानि अभाब। आं इन्जिनियार जानो लुबैयो आइयै। आइमोना आंनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन ना हाया होनो आरो। ओमफ्राय दे जों माबा मोनसे खालामनाबाबो नोंनि फरायनायखौ जों होगोन नारा नाथाबाबो होननानै। लोगोसे आरो टिफिन सार भेरगाव उच्च बिद्यापिटनि सारमोनाबो हेफाजाब होफैयो फरायनायनि थाखाय। बा सन्टु सार आरो सासे मा नाम भबेन डेका सार गाहाय फोरोंगिरि। बिसोरबो माने हेफाजाब होफैयो आरो सम सम। दखरा आबसुनिफ्रायबो सेंग्राफोरा हेफाजाब होफैयो सम सम नायफैयो, थुलुंगा होफैयो। बिसोर थुलुंगा होफैनायनि गेजेराव गथ'आबो फरायनायखौ सिरियास लानानै फरायो आरो। बेनिफ्राय आं सानो गथ'आ बहुद सेस्था होयो। बिनि नांगौ बायदि जों जाहोनो हाया सम लानानै। ओरैबायसा खस्थ' थाङो 12 अखा साइकेल सालायनानैबो। ओमफ्राय टाइम मथेबो ओंखारना थाङा बियो फरायनानै टाइम बारनानै थाङो। बिराद खस्थ' खालामनानै साइकेलखौ गोसा सालायना थाङो आरो। जाहाथे बिखौ बे बेमार आजार जानाङाथों होननानै आङो मुलिफोरखौ सिगां लाबोना दोनो। मोदोमफोरखौ दांनायफा दौयो आङो। ओमफ्राय बिनिफ्राय गथ'खौ मोजाङै नों जा, जों नोंसोरजों थाफाबाय थानो मोना अरायसम। बिमाया जोनोम होबाय नालाय बिमाया बिमाखौ नोंसोर मोनबाय थाया। नोंसोरबो गाव माबा मोनसे नोंसोरबो मोजांहै माबा मोनसे खालामनानै जानो सेस्था खालामनांगोन होननानै बुङो आरो आङो। दा आंनि गथ'नि फरायनायखौ रायजो राजाफोरा बा मोजां मोननानै दा जोंनि न'खराव बेफोरबायसानो फैदों नायनो। जाहाथे थाखा फैसा रांनि आंखाल खस्थ'नि गेजेराव सोरबाफोर अननानै एसे एनै सहाय होयोबा आं मोजां मोनगौमोन आरो। आं साइन्स स्ट्रिमाव लागोन। कलेजआ दा फिक्स जाथ'वाखै आरो। आं बेखौनो बुंनो सानोदि गासिबो फरायनाय फारसे जोबोद नांथाबनाय नाजानाय थानांगोन, होमबानो हायै जेबो गैया। गाव फोथायनाय थानांगोन गोसोआव आं हागोन मागोन होननानै हार्डवर्क खालामनांगोन, होमबानो हायो।